दिनै जोंना बुहुत माने रंजानायनि सान आरो बुहुत गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामबोदोंमोन जोङो जितु जोंना बिटिसिखौ जोङो लाबोफिननाय जोंनि हाग्रामा सारखौ जोङो पावाराव लाबोफिननायनि थाखाय दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरिसिंगा समस्तिनि जे बिपिएफ दलनि बिजाथि त्रिदिप दैमार सारा देरहासार जानानै दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव मा बाथ्रा बुंफैखो फारसेथिं जोंहा जन कार्जि नार्जारि बिथाङा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मा गुड निउस होफैखो आरो मा फोरमायफैखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट मिथिनो मोनगोन। फारसेथिं जोंहा बर'नि टप इउटुबार इन्टारटेनमेन्ट अल बिथाङाबो दिनै इउपिपिएलनि फारसे मा बुंखो लोगोसे बिपिएफनि जानानै मा गुड निउस लाबोखो नोंथांमोना खोनासंलांदो। अब्ला बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय नोंथांमोना फारसेनिफ्राय नायग्रो आरो खोनासंग्रोदो। गिबियावनो आं इसोरखौ हामबाय होनदों बिथाङा आंनो सहाय खालामबाय केम्पेइन खालामनायाव शक्ति होबाय गियान होबाय बेनि थाखाय आं इसोरखौ हामबाय होनदों। नैथियाव आं हामबाय होनदों जोंनि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलार सारखौ बिथांखौ कारन बिथाङा आंनो टिकेट होबाय आरो लोगोसे जिल्लानि दैदेनगिरिफोर बेके प्रेसिडेन्ट रिहन सार आरो सरन बरु प्रेस मोसाहारि बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों बिथांमोना आंखौ गाइड होनानै दैदेनलांबाय आरो लोगोसे आं हामबाय होनबावदों जोंनि समस्तिनि जोंनि ब्लकनि जेसेबां मावथिफोर दङ बिथांमोना डेडिकेटेडलि खामानि मावबाय प्राइमारिफोरनि वर्कार्सफोरा डेडिकेटेडलि खामानि मावबाय बेखायनो आं बिथांमोनखौबो आं हामबाय होनदों कारन बिथांमोन गैयाब्ला आं दिनै देरहानाय नङामोन आरो रायजो राजाखौबो आं साबायखर बावदों मानोना रायजो राजाफोरा आंखौ अनसायबाय आरो आंखौ नाजावनानै लाबाय गोबारै आंनो भट होनानै आंखौ देरहासार खालामबाय बिनि थाखाय आं गथै जोंनि हरिसिंगा समस्तिनि रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों। बेसेबां भट मोननानै नोंथाङा देरहासार? आङो टटेल 26,000 मोनदों आरो इउपिपिएलआ 21,000 5,200 सामथिंआव आङो देरहासार जादों। नोंथाङा एबार बे खेबसेयाव मोनगोन? आंथ' मोननो लुबैदों खिन्थु हाइकमान्डआ मा बुङो बेखौबो खोनासंनांगोन नाजानायाथ' थागोन। थेंक इउ। बोरो इउपिपिएलआ खिथाव खिलाना खारजोब्बाय नामा? माथो मानसिफोरखौनो आसाम बायहेरायावसो दं होननाय खोनाजोबदां। बबावबो थांजोबखो बोरो माथो गैया गाबोन सोरांगोथ'नो बेथाफोरनायसो गाबोन जावसिजोबना बोरो दलाय बिटिआर मोनाबो थांजोबखो ओइ बेथाफोर खिथाव खिलाना खारजोबदों नोंसोर एबाराव गौरां बारजुमलादो गौराङाव बेयाव जोंनियाव दैहु खादो बारजुम फैजोबदों नोंसोर एबाराव बेथाफोर नोंसोरखौ दासो मोनदों बारा दुगा लेक्सार होनानै लाग्रालै जोंनि मन्थ्र होनाया ओरैनो बेखाराव थाङालै सामफ्रामबो शिब गाबज्रिग्रासो जों जै शिव शंकर बाबा बलदार होनखायो सिदा खोथा गाबोन सोरांगोथोंसैलै नोंसोरखौ गाबोन जावसिजोबनो हाया नामा आं जै नांगालनि। गुड इभिनिं अल दिनै जोंना बुहुत माने रंजानायनि सान आरो बुहुत गोबावनिफ्रायनो खस्थ' खालामबोदोंमोन जोङो जितु जोंना बिटिसिखौ जोङो लाबोफिननाय जोंनि हाग्रामा सारखौ जोङो पावाराव लाबोफिननायनि थाखाय बुहुत सान मोना जों खस्थ' खालामदों दिनै जानाय लोंनाय गैया दै गैया सान्दुं अखा बार जों बुहुत खस्थ' खालामनानै दिनै बयबो रायजो राजा आरो गासिनिबो नाजानायाव दिनै हाग्रामा सारखौ दिनै जोङो पावाराव लाबोफिननो हाबाय बिनि थाखाय बयखौबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरो मोनसे रायजोफोरनि थाखाय गुड निउसआ बेनो जे जोङो फैगौ समाव जोङो जिहेतु जोङो बुहुत जोंहा मोनसे रंजा बाजा मोनसे फेस्टिभेल दङमोन बे फेस्टिभेलानो जाहैबाय जोंना दैजिं फेस्टिभेल बे दैजिं फेस्टिभेलखौ नुफिननो थाखाय बारा गोबाव सम गैला जों बेखौ इमिडियेटलि जों आर्जेन्टलि जों बेखौ डिसिसन लानानै नोंथांमोननि गाजा गोमजानि थाखाय जों बेखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोफिननो थाखाय जोङो दिनै लाहार फाहार खालामनायनि मोनसे जोङो थिरांथा लानाय जाबाय। गोजोननाय थाबाय बयखौबो दिनै हाग्रामा सारखौ दिनै पावाराव लाबोफिननायनि थाखाय आरो बिटिसिखौ जोंनि बिटिसिनि पावारखौ बा बिटिसिखौ जोङो बयबो लोगो नांनानै दिनै माबायाव मा होनोमोनलाय पावाराव लाबोफिननायनि थाखाय बा हाग्रामा सारखौ दिनै चिफ हिसाबै लाबोफिननायनि थाखाय बयखौबो रोजा रोजा खेबसेबाव आरो बावहरनाय थाबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच। अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो नुखाबाय खोनाखाबाय बुजिखाबाय नङा होनब्ला जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हरिसिंगा समस्तिनिफ्राय बा बिपिएफ दलनिफ्राय देरहासार जानो हानाय बिजाथि
त्रिदिप दैमारि सारा देरहासार जानानै जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरखौ मा बाथ्राजों साबायखर बावखो नोंथांमोना थारैनो नुनानै खोनाखाबाय। बेजोंनो लोगोसे जन कार्जि बिथाङाबो दिनै मा बुंखो नोंथांमोना फारसेनिफ्राय नुनानै खोनाजोब्बाय। लोगोसे बर'नि टप इउटुबार इन्टारटेनमेन्ट अल बिथाङाबो दिनै UPPL खौ मा हेड कमेन्ट खालामखो बिनि सायावबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। लोगोसे जोंहा बेखौ साननो गोनांदि दिनै सरकाराव थानाय UPPL दिनै अनलि मोनद' मासिल' देरहानो हादों नङा होनब्ला बे बेसेबांबा लासिंसिं जोंनि BTC आव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय थारैनो UPPL फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव जोबस्रांगोनखौ जों नुहुरनो हादों आरो मोनथिनो मोनदों। दा रायजोफोर नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो दिनै BPPआवथ' देरहासार जाबाय आरो BPPआ सरकाराव फैबाय। अब्ला रायजोफोर दा नोंथांमोनखौ बे आंनि बस्क'बर इउटुब चेनेलनिफ्राय गासैखौबो रायजो राजाफोर आरो बे आंनि बस्क'बर इउटुब चेनेलनि फेमिलिफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन। मानो होनोब्ला दिनै जोंनि BPPआ सरकाराव फैबाय बिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय फिन खेब नोंथांमोनखौ साबायखर बावहरो। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।